खुलुमबाय। दिनै 22 जुन खालार। हादरनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबनि हेडलाइन्सफोरानो जाबाय। सेथियाव, क'क्राझार जिल्लानि रामफलबिल आमगुरि गामिनि देलाय बर'आ मोब्लिबजों बोगथाबजानानै थैदों। मिथिनाय बादिब्ला देलाय बर'आ गावनि फिसाजोनि सि सुनायाव हेफाजाब होनो मटरनि सुइट्चखौ अन खालामनायावनो मोब्लिब बोगथाबदोंमोन, जायनि जाहोनाव बियो थैनो गोनां जादों। बे सानखालिनो गामिनि गोबां नखरावबो मोब्लिबजों लोब्बा थानाय जिराद जेरै टिभि, सुइचबर्ड, लाइट, बाल्ब, फ्रिज बायदि बायदि जिरादफ्राबो खहा जादों होननानै मिथिनो मोनो। नैथियाव, मैया जों मिथिनो मोन्दोंमोन दि बड'लेण्ड रादाब निउज इउटिउब चेनेलआ हेक जादों होननानै। नाथाय 24 घन्टा जायैनि सिगांनो बे रादाब फोसावग्रा इउटिउब चेनेलखौ हेकारनिफ्राय रिकभार एबा बोखांफिननो हाबाय होनना मिथिनो मोनो। थामथियाव, गुवाहाटीनि नीलाचल हाजोआव थानाय कामाख्या थानसालिनि गेटखौ दिनै बन्द खालामनाय जाबाय, मानोना दिनैनिफ्राय आमथिसुवा हाबबाय होनना जों मिथिनो मोनो। बे गेटखौ बे दाननिनो 22 जुन खालारनि फुंबिलियावसो खुलिफिननाय जागोन आरो 22 जुन खालारनिफ्रायनो बोसोरफ्रोमबो जाबोनाय बायदियै अम्बुबासि मेलाया जागोन। बे थानसालियाव भारतनि दाब दाब जायगानिफ्राय गोबां साधु सन्यासि आरो सिबियारिफोर फैनायखौ जों नुनो मोनो। ब्रैथियाव, नगावआव नावजों दै बारनायाव नाव बेलथायनानै सासे फरायसाया गोमाना दं। गासै सा 10 सुबुंफोरा बे नावजों दै बारदोंमोन। सा 9 सुबुंफोरा रैखा मोन्दों। गोमानाय गथ'साखौ SDRF हानजाया नागिरदोंमोन, नाथाय दासिमबो मोननो हायाखै। बाथियाव, मणिपुर रायजोआव थानाय थागिबि ट्राइबेल कुकी सुबुंफोरा भारत हादराव आलादा रायजो दाबिनायखौ मिथिनो मोन्दों। मणिपुरि कुकी ट्राइबेल सुबुंफोरा ITLF एबा इन्डिजिनास ट्राइबेल लिडार्स फराम आफादनि गेजेरजों फैगौ 24 जुन खालारनिफ्राय इउनियन टेरिटरि दाबिगोन होननाबो मिथिनो मोन्दों। दथियाव, उदालगुरि जिल्लानि टंलायाव थानाय आसाम पेरामेडिकेल एन्ड नार्सिं एकाडेमि मुंनि मोनसे नंखाय इनस्टिट्युट हमनो हादों। बे नंखाय इनस्टिट्युटआ फिसाफोरनो प्रेक्टिकेल ट्रेनिं आरो सार्टिफिकेटखौ होनो हायैयावसो नंखाय होनना मिथिनो मोन्दों। स्निथियाव, BTRनि इरिगेसन बिफाननि 100 कौटिनिबो बांसिन रांखौ BTRनि बायरानि थिकादारफोरनो BTR सरकारा हरबाय होनना मिथिनो मोन्दों। बिक्रम दैमारी बिथांनि बुंथिनायजों। दाइनथियाव, HSLC एबा मेट्रिक आनजादाव फेल जानाय फरायसाफ्रा कम्पार्टमेन्टेल आनजाद होनायनि खाबु मोन्दोंमोन। 50,608 फरायसाफोरा देग्लायनि कम्पार्टमेन्टेल आनजादखौ लिरदोंमोन, नाथाय 21,542 जनल' फरायसाया उथ्रिसार जानो हादों। पारसेन्टेजनि हिसाबै नायोब्ला मात्र 42.56% ल' उथ्रिनो हादों। गुथियाव, नीट आनजादनि पेपार लिक जाखांनायनि उनाव मोनसे गोदान आयेन दानाय जादों। बे आयेननि बायदिब्ला पेपार लिक एबा एन्सार शीटखौ बेले-बेजे खालामोब्ला 10 बोसोरसिम जेल साजा आरो 1 कौटि रांनि जरिमाना। जिथियाव, थांनाय मोनाबिलियाव हारियानानि गुरुग्रामाव थानाय फायारबेल मेनुफेक्सारिं फेक्टरियाव ब्रयलार ब्लास्ट एबा ब्रयलार बेरफ्रुनानै फेक्टरियाव मावग्रा 2 सुबुङा थैदों आरो 4सोआ गोब्राबै जखम जादों आरो बे फेक्टरिनि खाथि खालायाव थानाय न'फोरावबो गोहोम गोग्लैयो, जेरै खाथि खालानि न'नि दरजा खिरखिनि आयनाफ्रा बायो। 11थियाव, भारत हादरनि ल'कसभानि स्पिकारआ सोर जागोन दासिमबो रोखा जायाखै। बेनिखायनो बे दाननि फैगौ 22 जुन खालारखालि भारतनि ल'कसभा स्पिकारनि थाखाय भट सोनाय जागोन। इभियान रिसार्च स्टेडियामाव दिनै T20 मेन्स वर्ल्ड कापनि 47थि T20 क्रिकेट मेचआ इन्डिया आरो बांलादेशनि गेजेराव बेलासि 8 रिंगानिफ्राय जागोन। एसेनोसै दिनै हादरनि रादाबाव। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय हामबायसै।